jauh dari Tuhan. Buah ke kanan nih sini.
मोननायनि बोथोर लोगो सासे आइखौमानो जों थांदोंमोन सानसेसो मोननायनि नुजानाय जायाखै आङो साहा फुदुंबाय फैसाया गैखाया जाग्राखौ मोनाखै आंबो दा मोजां माने सेंग्रा सिख्लाया आसिरबाद होनाय रां दा बेखौ जोंनि नेहाथारि बिथाङा हौवा गोदान हिनजाव गोदाननोसो गथायनांगौमोन नामाथाय जायोना दे जाबाय ज' जाखागोन ना ज' रायजो जाखाबाय ज'यैनो रायजो जालायदो दा बे समाव नोंसोर गासिखौबो खुलुमस्रांदो दे हाबा खुंनो हाग्राफोरखौ बोरैबा जाफैलाबायगोन बाग्रागोन बोरै मोजां मोजां रायजो मोनजादों दे मोजां नांलाय खमलायल' दामो हिनजाव गोदाना जा मिनियो नै जाबाय आंनाव